थैनायनि उनावसो जों गाबो बिबार माला होयो आर'नाइ होयो दुखु खालामफायो बिसोरा थैबाय थैनि सिगाङाव जोङो थाइसे थाइनै हरनानै जुदि न'खरखौ दुखुथिया न'खरखौ जोङो सहाय खालामनो हायोब्ला दिनै नोंथांमोनजों दुखु गोनां मोनसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों बे स्क्रिनाव होनाय भिडिअखौ नोंथांमोना नुदों बे जाबाय फंबाय सुनिल बसुमतारीनि भिडिअ बिथाङा सेलुन खानाय सिननाय दखान होनानै मिरु जिरु गावनि बिमा बिफाखौ माने फिसिबाय थायोमोन न'खराव सासेल' फिसाला सुनिल बसुमतारी बिथाङा मुकुट बसुमतारीनि सासेल' फिसाला नायल' जायल' न'खराव जेबो गैया बिराद गोरिब क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय वेस्ट सखनजरा होननाय मोनसे गामिनि बिथाङा दा बिथाङा सासेल' नायल' जायल' फिसालामोन आरो बिथाङानो बे फिसा खानाय सिननाय दखान होनानै गावनि बिमा बिफाखौ आरो न'खरखौ खुनुरुखुमै सालायबाय थायोमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा हरखाब मोनसे बिराद गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दिनै हस्पिटालाव गोबां बोसोर गोबां मास गोलैनानै दङ किडनि फेइलार जानानै दिनै बिथाङा माने बिराद सिकित्साबो लाबाय हा हु एसे दंमोन न'खराव बेखौबो फानजोब्बाय मुलि जाबाय सिकित्सा खालामबाय नाथाय दिनैसिमबो बेरामनिफ्राय आजिरा मोननो हायाखैसै बेरामा बारानिफ्राय बारा जानानै दिनै बिराद क्रिटिकेल थासारियाव बिथाङा सफैबाय न'खराव जेबो राहा गैथारैलाय हा हु फाननायनि उनावबो बिथांखौ दामाने बासायना लाखिनो थाखाय साननानैबो माने न'खरा जेबो आगोर मोनाखै न'खरनि सासेल' फिसाला बिथां सुनिल बसुमतारी फंबायासो न'खरखौ सामलायबाय थायोमोन नालाय खानाय सिननाय दखान होनानै दा फिसा दखाननि गेजेरजों खामायनानै न'खरनि बिमा बिफाखौ फिसिग्रा मानसियानो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दिनै गुवाहाटीनि GMCHआव हस्पिटालाइज जानानै गोब्राब नारानाथात गावनि जिउजों नाजागासिनो दङ दा आङो बेखौनो बुंनो नागिरदों जोङो एसे जायफ्रा हायो एसे हेल्प होलायनि नामा आंबो सिनाय मोना क'क्राझारनि फकिराग्रामनि बे सखनजरा गामिखौनो आं सिनाय मोना सुनिल बसुमतारी फंबायखौ आं सिनाय मोना बिथांनि बिफा मुकुट बसुमतारीखौ आं सिनाय मोना आंखौ खनले बिराद गाबै कल खालामहरनायलाय आंबो बिराद दुखु मोनफाबाय जे हायो एसे भिडिअ बानायनानै होदों आदा होननानै न'खरनि बिदाया फन खालामहरबाय थादों आंबो दुखु नांबाय सानबाय मा आंनि भिडिअखौ 40,000 50,000 मानसिफ्रा नायो जाय जेसे हायो 50 थाखा 20 थाखा 100 थाखा 500 थाखा हरोबाबोथ' एसे हाजार माने 10-20,000 30,000 50,000 जिमान उथियो 50,000 जन मानसिफ्रा नायोबाबो 10 थाखा 50 थाखा 100 थाखा 200 300 400 500 हरोब्लाबो 1 लाख 2 लाख जिमान जायो न'खराथ' बिराद गोजोनगोन आरो न'खरा माने गावनि सासेल' फिसाला सुनिल बसुमतारी फंबायखौ बासायनानै लाखिनो हागोन जोंथ' 10 थाखा 20 थाखा सानफ्रोमबो खरस खालामो जानानै लोंनानै बा माब्लाबा दखानाव थाङोब्लानो जों 10-20 थाखा खरस खालामो सोरबा सासे बिराद गिदिर बिपदाव गोलैनायाव 10-20 थाखा हरनोथ' जों हायो नङा होमबा नोंथाङाबो हायो आंबो हायो गासैबो हायो जों गोसोबाथाय जोङो मानसिखौ थैबासो खबर लानो थाङो थैनि सिगाङाव मानसिया जेब्ला बेमारजों माबा मोनसे बिपदजों नारानाथात जिउजों जुजियो अब्लाना जों बांसिन मानसिफ्रानो खबर लाया थैनायनि उनावसो जों गाबो बिबार माला होयो आर'नाइ होयो दुखु खालामफायो बिसोरा थैबाय थैनि सिगाङाव जोङो थाइसे थाइनै हरनानै जुदि न'खरखौ दुखुथिया न'खरखौ जोङो सहाय खालामनो हायोब्ला बेसेबां मोजां जागोन जों एसे हेल्प होलायनि गासैनिबो थाखायबो आं भिडिअ बानायगोन नङा होमबा नोंथांमोनाबो माब्लाबा बिपदाव गोलैबा आंखौ फन खालाम आं बेबायदिनो भिडिअ बानायनो नाजागोन दिनै सुनिल बसुमतारी फंबायनि न'खरनि मानसिया आंखौ कल खालामहरदों गाबै बुंहरदों बिसोरा एसे भिडिअ खालामनानै हो 10-20 थाखा जिमान हरो हरथों जाय हायो हरथों होननानै बुंहरदों हानायफ्रा हरगोन मालाय आंबो गोरबा गाबखांदों ओंखायनो बानायबाय गासैनिबो समाव जोङो बिपदे आफदे खहाय खालामनो नाजागोन भिडिअ बानायगोन नोंथांमोना दिनै बिथां सुनिल बसुमतारीनि मुङाव 50 थाखा 100 थाखा 200 थाखा हरोब्ला नोंथांमोननि थाखायबो आं सम लाना भिडिअ बानायगोन जेब्ला नोंथांमोना माब्लाबा जानाङाथों गसाया खालामनाङाथों माब्लाबा बिपदाव गोलैबा बायसान्स नोंथांमोननि थाखायबो आं भिडिअ बानायगोन जों बेबायदिनो 10-20 थाखा 100 थाखा हेल्प खालामनायाव माथो थाङो नङा होमबा ओरैबाबो जोङो जानानै लोंनानै 10-20 थाखा सकाव जों 1 मिनिट थांबानो जोंनो 100 थाखा खरस जायो बे जोङो जेसे हायो नाजानि नङा होमबा आङो बेयाव माने बे QR क'डखौबो होबाय आरो बे आंनि डिसक्रिपसनावबो आङो बे माने UPI ID नाम्बारखौ होनानै दोननि बेयाव जाय जेरै हायो जेसे हायो हरलायदो बयनिबो समाव जोङो बयनिबो खैफोदनि समाव जों हेल्प खालामनो नाजागोन
बिथांनि समाव जों दिनै मोजां नालाय 10-20 थाखा 100 थाखा 500 थाखाखौ जों हरनो हायो जों हरलायनोसै नोंथांनि समावबो हरनो नाजागोन हरनो थाखाय आं खावलायगोन गासैखौबो मिजिं थिबाय आसा खालामबाय भगबाना बोर सारस्रिगोन नोंथांमोना जि हायो 10-20 100 200 500 1000 थाखा हरलायदो आसा खालामबाय गासैखौबो नोंथांमोनखौ गासैखौबो इसोरा बोर सारस्रि हरथों सुनिल बसुमतारी फंबायखौबो इसोरा बोर सारस्रि हरथों बिथांनि जिउखौ बासायनानै लाखिथों गासैनिसिमबो आखाइ खबजोनै खुलुमबाय आसा खालामबाय बाय बाय see you next